मा न lihat dah खालाम लुबैदोंबा खालाम नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो होमबानो गासैबो जाहोनखौ मिथिनो मोननाय जागोन खारि भाइराल मबाइल खुलिबानो मा नुयो भाइरालसो नुनो मोनो भाइराल भिडिअ इउटिउब आरो फेसबुकफोराव खारि भाइराल भिडिअ मा जामारखो मा जानो हमखो नोंथांमोना मबाइलखौ भाइराल खालामनोसो लादो नामा भाइराल भिडिअ खालामनोसो नोंथांमोना भाइराल भिडिअ खालामनो मोनाबा गोसोखौ मोजां मोना नामा उदै बुङा नामा नोंसा जादोंथ' दादो सेपारेट खालामनांगौ ससियेल मिडियायाव आपल'ड खालामबासो जायो नामा नोंथांमोन नोंसा बेफोरबायदि खालामनानै ससियेल मिडियायाव आपल'ड खालामबासो उदै बुङो नामा बिदि खालामनोसो नोंसोर मबाइल गिदिर बिमा बिफानाव धमकि होना लादोङो भाइराल खालामनो मबाइलजों भिडिअ रेकर्ड खालामनो नोंथांमोन बिदि खालामनाङा लादो सेपारेट खालाम आपल'ड खालामनाङा बेबायदि भिडिअफोरखौ दिनैनि भिडिअआ जाहैबाय एसे मोनसे पार्टि खालामदोंमोन पार्टियाव ज' दंमोन ओमफ्राय मा जाखो इनि बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डआबो गैला इनिफ्राय लोगोआ गैला आरो गार्लफ्रेन्डआबो गैथ'वा ओमफ्राय इसोर मा खालामदो बैसोर बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डजों आरो बिनि लोगो सेंग्रानि लोगोजों मा खालामबाय मोनसे रुमाव थांनानै बिसोर गाज्रि सोमोन्दो लाखिबाय ओमफ्राय बे हौवाया बे सेंग्राया गार्लफ्रेन्डनि सेंग्राया नागिरबाय बहा थाखो बिनि गार्लफ्रेन्डआ गार्लफ्रेन्डआ बहा थाखो नागिरबाय नाथाय बे नागिर मोनसे रुमाव बिसोरखौ हमनो हाबाय बिसोर बेयाव दं सानैबो बेयाव दं गाज्रि सोमोन्दो लाखिदो आरो मा होनदो गाज्रि सोमोन्दो लाखिबावनोसो होदो बेबायदि जायो नामा सोरबा बेबायदि जायो मा जामारनो हमखो बे संसारा नोंथांमोन बेबायदि भिडिअखौ आपल'ड खालामनाङा लाबाथाय मबाइलावनो ला गावनियावनो ला बेबायदियाव आपल'ड खालामनाङा ससियेल मिडियाफोराव नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो एसेनोसै लोगोफोर